दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय पथालिकुसि बियाब बाथौ गौथुमनि माइनाव फोथार बेयाव सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनां गाजा गोमजायै खुंफुंनो लादों आरो बे हाबाफारियावनो जोङो फैबाय थानाय मार्च दाननि एप्रिलनि 4, 5, 6 बे गेवलां मेलखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि जायखिजाया हाबाफारिफोरावनो बिथाङा हांख्रायनाय लेखा बाहागो लायो। थिग बेबायदिनो बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय आरो दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा जा सानथामनि हाबाफारि लादों आरो बे सानथामनि हाबाफारि लानाय जिखिनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय रायदाव आफादनि बिथांमोनजों जों सावरायनो फैदों, नायगिदिंनो फैदों। बेसेबां जौगाखो जों आगोलावबो नायगिदिंफैदों। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो जायगाखौ नायगिदिंफैदोंमोन। थिग बेबायदिनो जोंबो नायगिदिंनो दिनै फैदों। बेवहाय बेसेबां जौगाखो, बेसेबां मा खामानि मावबावनो दंबावो बेखौ जोंबो नोजोर होदों। गमामायैनो रायदाव आफादनिफ्राय सान हर खामानि मावनायखौ जों नुदों आरो बेवहाय समायना बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय टेम्परारि हिसाबै लुफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। मानो होनब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथौ थानसालिफोराव खुलुमनो थाङो आरो बेजों लोगोसे जोंनि बाथौ सिबियारिफोरनि बे ओनसोलनि थाखाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जों जेराव मेल खुङा मानो जों थानसालि लुफुंनाय हाबाफारिखौ लायो। थिग बेबायदिनो बे खामानिया जाफुंगासिनो दङ। बेनो बे सानथामनि हाबाफारिजों आसामनि गाहाय गिबि मन्त्रि बेहाय बाहागो लाफैगोना जोंनि धोरोमारि बिथिंजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जा इउनिटि खौसेथि बेखौ बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि मावबोनाय मावफारिफोरनि जिखिनि मोनदांथि आरो बर' माहारिनि गुबै बाथौ धोरोमखौ गेवलांसार खालामनायाव दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावबोनाय थानायखौ बिथाङा मोनथिदों आरो नुबोगासिनो दङ। बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर' माहारिखौ खौसेथि लाबोनो हायो आरो बेनि गेजेरजोंनो राव, हारिमु, आसार खान्थि, सोलोंथाइ जौगाबोगासिनो दङ आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ जिम आरो नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौ, गोथार बाथौ सानखौ नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि जाबायदि खामानि मावबोबाय थादों आरो बेखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआबो दुलाराय बाथौ गौथुमखौ हेफाजाब होदों आरो दिनै बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ अरायसम हेफाजाब होबोबाय थादों दिनैनि समाव आरो इयुनावबो होबाय थागोनखौ जों मिजिंथिनानै जोङो जोंनि बे मेन उद्देस्यखौ जोङो जाफुंसार खालामनो थाखाय मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों आरो आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जोंनिसिम फोरमायहरदों। जों गोजोननाय मोन्दों, जों बरायदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे सानथामनि हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै खुंफुंजायो बेनि थाखाय जों दिनै नायगिदिंनो फैदों। गमामायैनो जों बिथांखौ दिनैनि समाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। मानो होनब्ला थांनाय बोसोराव सनितपुर जिल्लानि थेलामारा जा गौमा आर'ज दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरसालिया जथुम्मायाव बे 50,000 गौमा आर'जआव बाहागो लाफैनो थाखाय गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन आरो बेबायदि लेखा बाहागो लाफैनानै दुलाराय बाथौ गौथुमा बिथांनो बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौ जेरैबायदिहाय जोङो गोदोनिफ्राय सोलिबोनानै दङ बिनि जोङो जारिमिनखौ थख'-थख'यै लिरनानै होदोंमोन। जों मेम'रेन्डाम हिसाबैबो बिथांमोननो हरदोंमोन आरो जों दुलाराय बाथौ गौथुमा दिल्लीयाव थांनानैबो सावरायहैनाय जादोंमोन आरो बिथाङा बे दुलाराय बाथौ गौथुमा होनाय जिखिनि लेखाफोरखौ नायखांनानै बिथाङा रोखा जानो हादोंमोन जे
बाथौ धोरोमखौबो जोंनि भारत गभर्नमेन्टआ जोङो बिश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जोंबो साननांगौ जाना फैदों आरो बेखौ बिथाङा रोखा खालामना होदों थांनाय एबसुनि कनफारेन्सआव फैनानै बिथाङा दिनै बाथौ धोरोमनि थाखाय गोबां बाथ्रा बुंलांदों जों साबायखर बावदों आरो जों गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जों बर' माहारिनि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनो थाखाय गेरेमसा खालामनो थाखाय अरायसम नाजाबोगासिनो दङ दिनै भारत गभर्नमेन्टआबो जोंखौ आगानसे दावखोनायाव गोबां बाथ्रा बुंलांबाय आरो बिनि थाखाय जोङो थाबैनो नेशनेल लेभेल आरो बे बाथौ जिमखौ मोननो हागोनखौ जोङो फोथायदों आरो बिथांमोननि अनसायनायावनो दिनै बर' माहारिया हयथ' जों थाबैनो बाथौ जिम जोङो नेशनेल लेभेलावबो लिरनो हागोन मानो होनबा थांनाय बिटिआर गभर्नमेन्टआ एससि मिटिङाव पास खालामनानै बाथौ जिम लिरनांगौनि थाखाय बिथांमोना बिटिआरआव थानाय डिपार्टमेन्टफोराव बेखौ सार्कुलार फथायदों आरो बिथांमोना बाहायदों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो बेबायदिनो आसाम स्टेटआवबो जोङो बेखौ मोननो हागोनखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे भारत गभर्नमेन्टआबो जोंनो मोनसे बाथ्रा होलांबाय फोसावलांबाय रायजोफोरनि गेजेराव बे गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जों दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ जिमखौ जों लिरनो पर्टेल कलमाव जों जुदि बाहायनो हायोब्ला गमामायैनो जों बर' माहारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो हिसाबै दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावनाया दिनै मोनसे जौगासारनाय लामायाव फैदों होननानै जों साननांगोन। जों मोनसे मोजां हाबाफारि लानानै सावरायनाय जागोन बेनो जाहैबाय बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां दिनै गौथुमखौ लानानै धोरोमखौ लानानै आलादा आलादा मोनसे फेक्सनफोर बायदि खामानि मावदोंमोन नाथाय सोरबा जोंनि गेजेरावनो जोंनि फोथायलायनायफोरा माने बिबानगिरिफोरनि गेजेराव हयथ' नासयलायनायफोरा दंबाय थायोमोन नाथाय जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे खौसेथि फैदों जे बाथौ धोरोमखौ लाना जेसेबां आफाद दाया मानो जों बाथौ सिबियारि आरो बे बाथौ सिबियारिया दिनैनि समाव जों खौसे जाबाय बेखौ जोङो कअर्डिनेसन कमिटि दानानै बेखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनो हादों दिनैनि समाव जों बेखौबो सावरायगोन जे जोङो बाथौ धोरोमखौ जों जौगासार खालामनो गोनां जायोब्ला जोङो जे जोंनि गेजेराव खौसेथिया फैग्रोनांगोन आरो खौसेथिखौ जों बबे लामाजों जों आवगायलांनो हायो बेखौबो जों खावलायदों आरो जायफोरनि गौथुमाव बे सिन्ता सरसा गैयामोन दिनै बिथांमोननि आफादफोरनिफ्राय बे सिन्ता सरसा जादों जे गोथार बाथौ सानखौ दिनैनि समाव जोङो गासैबो धोरोमारि आफादफोरा बाथौ धोरोमारि आफादफोरा जोङो खुंफुंलांनांगौ आरो खेराइखौ जों मोनसे थि सम खानानै जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो मोनसे जोङो बेनि गायस' सान बा बेनि फालिथाय सानफोरखौ जोङो सानखौ थि खालामनाया गोनांथि दङ मानो होनबा जोङो दिनै खेराइ आरो बाथौ धोरोमखौ खौसेयै जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव लांबाय थानो हानांगोन आरो बेजोंसो दिनैनि बर'नि हारिमु खाम सिफुं जथा सेरजा बेफोरो थांनानै दङ जोंनि आसार खान्थिया थांनानै दङ आरो बेफोर बाथ्राखौनो जोंनि फैबाय थानाय बे सानथामनि हाबाफारियाव बे थान्दै मेलाव जों गुवारै सावरायगोन आरो जोङो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बे मोनसे मोजां मेसेजआ थांगोन आरो बेखौनो लानानै जों आसा खालामदों मानो होनबा बेवहाय गोबां आसनिफोर डिक्लेयार जागोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनो फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय जोंनो धोरोमारिफोरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज होलांनो हागोन रायजो राजाफोरा बेवहाय मोनथिगोन आरो जोंनि दौरि बिथांमोनखौ आसारि बिथांमोननो जे बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै 210 जननो 10,000 राङारि अनसुंथाइ होनाय खामानिखौ फाइनाल जाबाय बेखौ बे खालि चिफ मिनिस्टारनि आखाइनिफ्राय रानगोन आरो आसाम गभर्नमेन्टआबो 2 बोसोर आवगाय जोंनि दौरि आसारि बिथांमोननो 10,000 रां होदोंमोन आरो एबार जों बरायनांगोन बिटिआर गभर्नमेन्टखौ मानो होनबा दिनै 210 दौरि आरो आसारि बिथांमोननो बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआर एरियानि ओनसोलजों बिथांमोना होनो थाखाय आवगायदों आरो बे फाइनाल जाबाय आरो सेन्ट्रेलनि जिखिनि दौरिफोर दङ बिथांमोननोबो होफानो थाखाय जोंनिसिम लाइजाम मोनफैदों आरो जोङो बेखौ बे खालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइनि गेजेरजों जों बेखौ रांफुंना होनाय जागोन। गुनगुन
सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।